खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिसिआव मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखार फैनायनि उनाव आथिखालाव बिटिसिनि दाब दाब जायगायाव थाद'नाय गैयाजासे जौगालु बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै रायजो राजाफोरनि नोजोराव जौगालु हाबा मावनो थांखि लानानै नोगोद खौथि रांनि बाजेटजों अन्थाइ खाम्फा गायसनबोबाय थादों। बेबायदिनो तामुलपुर जिल्लायाव रुंसारि जुबिनगार्गनि मुसुखाखौ जोहोलावफुरि पार्कआव सुख्लाय सेरफाङाव बेखेवनानै होदों बिटिसिनि इएम गणेश कसारी बिथाङा। थांनाय सानखालि तामुलपुर जिल्लानि जोहोलावफुरि पार्क सुख्लाय सेरफाङाव बेखेवो गणेश कसारी बिथाङा। मख'नो गोनांदि आसामनि मुंदांखा देंखोगिरि फावखुंगुर रुंसारि जानानै थांनाय जुबिन गार्गनि मुसुखाखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारी आरो जुबिन गार्ग फान क्लाबनि जथायै नुजाथिनायाव बे मुसुखाखौ बेखेवनाय जायो। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ जोंनि गेजेराव अरायबो फोथांनानै लाखिनायनि थांखि आरो रायजोफोरनि गोसोआव गोसोखांथि महरै फोथांनानै लाखिनायनि थांखिजों तामुलपुर जिल्लानि जोहोलावफुरि पार्क सुख्लाय सेरफाङाव बेखेवनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। गंसे गिख्रंथाव दावबायारि बास गारिनि जाब्रबथाय। खारबाय थानाय बास गारिया गाहाय लामानिफ्राय गाहायथिं गोग्लैनानै सोमजिदों गिख्रंथाव थासारि। जाय जाथाया नगाव जिल्लायाव जादों। फारसेथिं खायसे खहा जानाय गारिनिफ्राय दावबायारिफोरखौ ओंखारनायाव मदद खालामनो नाजादोंमोन। गुबुन माखासेया पुलिस आरो एम्बुलेन्सखौ खौरां हरनानै जाथायाव जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय राहा लादोंमोन। बे जाब्रबथाया नगावनि बरघाट बायपासनि साखाथियाव जादोंमोन, जेराव सनिबारखालिनि फुंबिलियाव नगाव जिल्लायाव जानाय बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सा 11 दावबायारिफ्रा गोब्राबै जखम जादोंमोन। सासे जायगानि थागिबिया फोरमायनाय बायदिब्ला जाब्रबथायाव गोग्लैनाय पेसेन्जार गारिया गुवाहाटी फारसेनिफ्राय माजुलि फारसे थांगासिनो दंमोन। बांद्राय खारनायनि जाहोनाव A01 SC 4640 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गारि एबा बासआ कन्ट्रल खोमानानै नगाव जिल्लानि बरघाट बायपासनि साखाथियाव लामानिफ्राय फिस्लायनानै गोग्लैलाङो, जायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनो आरोबाव गुन गोनां सोलोंथाइ होनाय थांखिजों आसाम नाङै बर' बिजोंनि मडेल गोजौ फरायसालि गायसननांगौ दाबिया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि मोनसे गेदेरथार थांखिमोन। बै दाबिखौ आसाम सोरखारा गनायना लानाय लेखायै आसाम नाङै बर' बिजोंनि मडेल गोजौ फरायसालि गायसनगोन थावनिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जाजों लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ डाइरेक्टर मानगोनां जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोना जथायै थांनाय 30 जुन 2025 खालारनिफ्रायनो नायदिंनायखौ जागायदोंमोन। बेबादिनो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर बर' गुदि फरायसालियाव मैया गिबिसिनै मडेल गोजौ फरायसालिनि खुन्थियाखौ बिश्वनाथ समस्तिनि MLA प्रमद बरठाकुर बिथाङा गायसननानै होयो। बे गोथार हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि संगल गयारिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि, फोरोंगिरि, रायजो राजा आरो फरायसाफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालार फोसावनायनि सिगांनो हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे बिटिसिआवबो बिसायख'थिनि दुंहाव बार बारनायखौ नुनो मोन्दों। बेनि बाहागो महरै मिरु UPPLनि मेगा कार रेलीआ उदालगुरि जिल्लानिफ्राय मैया जागायो। बिटिआरनि बारग' गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेखेवनानै होनाय मैयानि कार रेलीआ फुंनि 9:30 रिंगासोनिफ्राय जागायनायनि उनाव बिटिआरनि बारग' सि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुङोदि बिसायख'थियाव UPPL दोलोखौ गासै मोन 15 बियाबावबो बिसायख'थि गेलेजानो रायजो राजाफोरा हास्थायदों। NDAआव थानानै फैगौ बिसायख'थिखौ गेलेगोन ना गेलेया बेखौ सावरायलायनाय जादों आरो थाबैनो रायजो राजाफोरनि गेजेराव रोखा खालामगोन। 5 बोसोर UPPL सोरखारनि खुंथाय समाव बड'लेण्डआव जेनिबो जेंना गैयामोन, नाथाय BPF सोरखार फैनाय लोगो लोगो थासारिया सोलायफिनबाय। UPPL दोलोआ राजखान्थि दोलोब्लाबो राजखान्थिल' खालामालासे समाजारि थासारिखौबो गोजोर लाखिनो खामानि मावदों। बेनिखायनो UPPL लाइमोन गांखंआ बे कार रेलीखौ गोजोन आरो खौसेथिनि मेसेज होनो आरो रायजो राजाफोरखौ गोहो होनो लानाय जादों। बेफोर बाथ्राफोरखौ बिटिसिनि बारग' सि प्रमद बर' बिथाङा बुंदों। मख'जाथावदि मैया बिटिसि खुंथायनि बेरेखा राजखान्थि दोलो
UPPL उदालगुरि जिल्लानिफ्राय क'क्राझारसिम 100निबो बांसिन कार रेलीखौ लानानै एबा कारखौ लानानै मोनसे मेगा कार रेली हाबाफारिखौ लायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जेब्ला बे सायख'थि खाथि सफैयो अब्ला राजखान्थि दोलोफ्रा गाव गावनि आदबजों फोसावदिंनायखौ खालामो। मख'जाथावदि BTC बिसायख'थिनि उनाव बे बाराव बिधान सभानि बिसायख'थि मैयानि कार रेलीनि गुबै थांखिया जादों BTC गोजोन आरो गोरोबलायनाय। समाजाव गोजोन आरो गोरोबलायनायनि आबहावा थानांगौ। दिनैनि कार रेलीया गासैबो हारिनि सुबुंफोरा बाहागो लादों। BTCआव थानाय साफ्रोमबो सुबुङा रैखाथि मोनदांनांगोन आरो गासै हारिनि राव हारिमु आरो उनमोनथाइखौ संरैखा खालामनांगोन होनना प्रमद बर' बिथाङा बेबादि बुंबावो। मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाय सोमजिदों। कर्नाटक रायजोआव सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदिया गथ'खौ मोननायनि उनाव लोगोआव लाङालासे बुथारनाय जाथाय। जाय जाथाया कर्नाटक रायजोआव मोनसे जोबोद दुखुनांनाय आरो सोमोनांनाय थासारि लाबोदों। जाथायनि बागै पुलिस बिफाना खौरां मोननाय लोगो लोगो कर्नाटकनि मोनसे प्लेटनिफ्राय सुमन गी मुंनि सासे आइजोखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय थानासिम लानानै थाङो होनना रिपर्टआव फोरमायथिदों। हादोरसायाव हाग्रानि मैदेरफोरनि जेंनाया सानफ्रोमबो बांबोगासिनो थादों। बेबादिनो थांनाय माखासे सान सिगाङावबो सानजौफु समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 2 नं जपांबारि पलास पुलिस थाना आरो लहारेघाट हाग्रा मावख'नि सिङाव थानाय सन्दुबि खाथिनि गुदुलु बरा मुंनि सासे सुबुंनि जिउ गोमादोंमोन। बे खौराङा गोसारनायनि सिगांनो बिजयनगर ओनसोल पस्टनि साखाथियाव जारबारिनि बख्राफारायाव थानाय गोबां नखरफोरनि सुबुंफोरा फिन खेबसेबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय बारग'नो हादोंमोन। थांनाय हराव बे ओनसोलनि नरेश दासनि न'आवबो मासे हाग्रानि मैदेरा फैनानै न'नि लांगोनाखौ गाज्रि खालामफैयो। मैदेरा ओनसोलनि गोबां नखरफोरनि मुवा बेसादफोरखौबो गाज्रि खालामफैदों एबा खहा खालामलांदों। बेनि उनाव लाहरिघाट हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया जाथायथिलियाव सहैनानै थासारिखौ नायबिजिरो। बेजों लोगोसे खहा जानांनाय नखरफोरनो पुलिस खुंथाय आरो हाग्रा बिफाननिफ्राय नांगौ रोखोमनि खहा सुफुंनायनि दाबि खालामो। मख'नो गोनांदि मैया सानजौफु समाव बे जारबारिनि साखाथिनि पुराकुसि ओनसोलाव मासे हाग्रानि मैदेरा गिदिंनायखौ नुनो मोन्दोंमोन। जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गोबां गिखांनाय थासारि सोमजिदोंमोन। पुरकुसि, तिनियाली, बरहित, बरमिटा, सुकुरहाटी, उरपुर, कुमेरिया, सुन्दुबि, मिर्जा, सनातला, रानी, गसाइहाट बायदि जायगाफोरा मैदेरनि जायगा। बे समाव रायजोनि लाख लाख अरुनदय मुलाम्फा मोनगिरि आइजोफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। आसामनि गिबि मन्थ्रिया थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो फोसावनानै होनाय बायदियै बोहैथि दान एबा फेब्रुवारि दाननि 20 खालारावनो अरुनदयनि 8,000 रांखौ आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव सोनानै होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय मिथिनो मोननाय जादोंदि 20 खालाराव रांखौ मोननाय नंलिया, जेराव थांनाय सानसे सिगांनो 20 खालारा जानानै थांबाय, जेराव दासिमबो गोदानै अरुनदय मुलाम्फा मोनगिरिफ्रा रांखौ मोननो हायाखै। दा बेनि सोलायै माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि सोलायै फैगौ 10 मार्च खालाराव गासै बयनिबो बेंक एकाउन्टआव 8,000 रांनि सोलायै 9,000 रांखौ बेंक एकाउन्टआव सोनानै होगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय साननैसो सिगाङाव फोरमायना होदोंमोन। सनितपुर पुलिसा मोनसे अपारेशन खालामनानै तेजपुरनि समदारा पन्चमाइलनि इब्राहिम आली मुंनि सासे सुबुंखौ हमदों। हमजानाय इब्राहिमा गोबां सिखाव खावनाय आरो खावनायनि जाथायफोराव लोब्बा दंमोन। इब्राहिमनि न'निफ्राय पुलिसा गंसे पिस्तल, 2 गोथां गुलि, 1 थुंग्रि आरो 1 कुख्रि बोखांनो हादों। मख'नो गोनांदि इब्राहिमा तेजपुर नोगोरनि सासे गिख्रंथाव सुबुंमोन। बियो गोबां दाखाथि जाथायनि गुबै मास्टार माइन्डमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसनि सोंनाय फिननायाव इब्राहिमा गोबां बाथ्राफोरखौ सिमान लादों। डाकुवाखानायाव सरासनस्रा नोगोरारिफोरनि जिउ आरो सिखावफोरनि उदखारा बांनायनिफ्राय बांगासिनो दं। बेबायदिनो फिन आरोबाव मोनसे सिखाव खावनाय जाथाय जालाङो। साननि समावनो डाकुवाखानानि गाहाय लामायाव सानै सेंग्रा दायनिगिरिफ्रा जरासे बिसि फिसायनिफ्राय 5 लाख रां सिख'नानै लाङो। जाथायनि बागै रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला समबारनि सानजौफु समाव डाकुवाखाना सदर पुलिस थानानि सिङाव थानाय कामेर गामिनि सानै बुलेन दत्त आरो दीपाली दत्त बिथांमोना स्टेट बेंक अफ इन्डियानि डाकुवाखाना दालायनिफ्राय रां दिहुननो फैदोंमोन आरो रां दिहुननानै सानजौफुआव जेब्ला बिसोर डाकुवाखाना गिलामारा हादोरसा राजा लामाजों
स्कुटिजों न'फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो मोखां खाथेनाय हेलमेट गाननानै साखा खबनै गारियाव गाखोनाय सानै सुबुङा बिसि फिसायनि उन उन थाङो आरो काबार गामि ओनसोलनि खाथियाव दसे जानथायनि उनावनो दत्तनि स्कुटिखौ होथेनानै रां सिख'नानै लाना थांनाय जाथाया सोराङाव फैदों। हरखाबै जाब्रबथायजों दुखु मोननानै बिसि फिसाया उनाव टाकुवाखाना पुलिस थानायाव लुथिनायनि खौरां हरो। नाथाय पुलिसा बोलि जानांनाय आइजोखौ बेंक एकाउन्टनि बिबानगिरिफोरजोंल' रायज्लायनो बोसोन होदोंमोन। बेनि उनाव बेंक बिबानगिरिफ्रा जेबो राहा लायाखै होनना मिथि मोनदों। दिल्लीनि भारत मण्डपमाव जानाय इन्डिया एआइ इनफेक्ट समिटआव बाहागो लानाय लाइमोन कंग्रेसनि माखासे सोद्रोमाफोरा दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे दुंहाव थासारिनि उनाव दिल्ली पुलिसा भारतारि लाइमोन कंग्रेसनि मावथिफोरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामो। IOIC केडारजों खुंजानाय बे हेंथा दिन्थिफुंनायाव इन्डियान इउथ कंग्रेसनि दोलोनि मावथिफोरा बे जायगायाव मोनसे सार्ट बिरहोनानै हेंथा सोमावसारो। सैथोखौ दिन्थिनो थाखाय भारतारि लाइमोन कंग्रेसनि मावथिफोरा एआइ समिटआव बाहागो लादोंमोन। बिथांमोना गोरोबथा खालामग्रा गाहाय मन्थ्रिनि बेरेखा हेंथा होदों। मख'नो गोनांदि सासे सुबुं सिबियारिनि सायाव गाग्लोबनाय आरो सुबुंनि सिबियारिनि बिथोनखौ मानियै आयेन बेरेखायै जुथुमनाय आरो होबथानाय बिथोनखौ सिफायनायनि हेंथायै इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 61/2, 121, 132, 195, 221, 223, 190, 196, 187, 3/5 दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेजों लोगोसे जाथिनि सोमोन्दै उफ्रा पुलिस कमिशनार देबेश कुमार महल बिथाङा बुङो दि जों गुबुन गुबुन दफाफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामदों, जेरै खैसार खालामनाय, सुबुं सिबियारिनि सायाव गाग्लोबनाय, सुबुं मावथिनि बिथोनखौ मानियै आयेन बेरेखायै जुथुमनाय आरो सरासनस्रा थांखि। बे जाथायजों लोब्बा थानाय साब्रै सुबुंखौ खानाय जाबाय होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। रैखाथि एजेन्सिफोरा राजथावनि दिल्लीयाव उदखारिफोरनि खैफोदखौ लानानै एलार्ट फोसावदों। मोनसे संगालि खौरां मोननायनि उनाव गोदान दिल्लीनि माखासे ओनसोलाव रैखाथि थिसनथायखौ बारायना होनाय जादों। जारिमिनारि लाल किल्ला साखाथियाव उफ्रा पुलिस पस्टफोरखौ थिसननाय जादों। सेन्सिटिभ जायगाफोर, धोरोमारि जायगाफोर आरो सुबुं थुबुर जानाय जायगाफोरखौबो नोजोर होनाय जादों। मख'जाथाव दि पाकिस्तानी उदखारि आफाद लश्कर-इ-तैयबाया दिल्ली आरो हादोरनि गुबुन गुबुन सोहोरफोराव गाग्लोबनायनि खैसार खालामगासिनो दं होननानै संगालि एजेन्सिफोरा खौरां मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे उदखारि आफादा हरखाब बेफ्रुग्रा हाथियारफोरखौ बाहायनानै गाग्लोबनो थांखि लादों। बे सानथांखिया लाल किल्ला आरो चांदनी चौक हालामनि धोरोमारि थावनिफोरनि साखाथि फाखाथि ओनसोलफोरखौ सन्देह खालामनाय जादों। बेराफारसेथिं रैखाथि एजेन्सिफोरा बे खौरांखौ गोथौयै सानदों आरो नायबिजिरदोंब्लाबो नाथाय दासिमबो सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो हानाय जायाखै। सांग्रांथि महरै दिल्ली पुलिसा लाल किल्ला, जामा मस्जिद, चांदनी चौक, गाहाय बाजारफोर आरो थानसालिफोरनि खाथि-खाला पेट्रलिंखौ बांसिन खालामगासिनो दं। दिल्लीयाव हाबग्रा गाहाय लामाफोराव नायबिजिरनायखौ गोख्रों खालामनाय जादों आरो CCTVनि नोजोर लाखिनायखौ बांहोनाय जादों। पुलिस बिबानगिरिफ्रा बुङो दि बेयो मोनसे सरासनस्रा रैखाथि सांग्रांथि आरो रायजो राजाफ्रा गिनो नाङा होननानै सांग्रांथि फोसावदों। नाथाय रैखाथि एजेन्सिफोरा थांनाय बोसोराव जानाय मोनसे गिदिर जाथायखौ लानानै मख'दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जेराव नबेम्बर दाननि 2025 खालाराव लाल किल्ला खाथियाव गंसे बमा लानानै कारआ बेफ्रुदोंमोन, जेराव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन आरो गोबां जोखोम जादोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि बे बेफ्रुग्रा मुवा लानानै गंसे गारिया हरखाबै फैनानै खाथिनि गारिफोरनि सेराव फैनानै बेफ्रुदोंमोन। बे जाथायजों लोब्बा थानाय गोबां दायनिगिरिफोरखौबो हमनाय जादोंमोन। नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि थामहिनबा NIA आ बे जाथायनि सायाव बिथा खालामनानै नायबिजिरनायखौ आरोबाव खालामदों होनना रिपर्टआव फोरमायदों। मुलुगनाङारि हादोरफोरनि समाजारि बिजोङाव सावरायजाबाय थानाय जेफ्री एपस्टीन, जाय मोनसे गाज्रि नेटवर्कनि बिगोमा, बेनि सायाव गोबांथार सावरायजानायखौ नुनो मोनदोंमोन। दा बे खेबाव जेफ्री एपस्टीननि चाइल्ड पर्नोग्राफि नेटवर्कजों गोरोबनाय मोनसे केसआव उत्तर प्रदेशनि बान्दायाव थानाय मोनसे जर'खा पक्स' बिजिरसालिया शुक्रबाराव डार्क वेबआव गोबां गथ'साफोरनि आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय, सेबखांनाय आरो भिडिअ' फान्नायनि थाखाय सासे हौवा आरो बिनि बिसिखौ फासिनि साजा फोसावदों। मख'जाथाव दि बिजिरसालिया सोरखारि जुनियर इन्जिनियार JE रामभवन आरो बिनि बिसि दुर्गावतीखौ सा 33 गथ'साफोरखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हमनानै फासिनि साजा फोसावबाय। फासिनि साजाखौ फोसावनानै बिजिरसालिनि बिजिरगिरिया बुङो दि गोबां जिल्लाफोराव बे साजा होनायनि गोबां बिबां दायनिगिरिफोरनि गाज्रि आखुनि थाखाय बियो मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव आरो मुगैथाव आखुनि होनना दाय खालामदों,
जायनि थाखाय बेखौ सोदांनो थाखाय जेबो जायगा गैया। राम बमन आरो बिनि बिसिखौ CBI-आ 31 अक्ट'बर 2020 खालाराव गथ'साफोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय, गथ'फोरखौ इनाय खामानि मावनायनि थाखाय जेराव बाहायनाय आरो इन्टारनेटनि गेजेरजों गथ'सा आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय मुवा बानायना राननायनि दायाव केस खालामदोंमोन, जायनि थाखाय बिथांमोनखौ मोनसे केस थिसनो आरो बिथांमोनखौ फासिनि साजा फोसावो। भारत हादरा थाबैनो हादोरनि बयनिख्रुइबो गोजौसिन अख्रांमा बिल्डिंखौ लुफुंगोन। खौरां मोननाय बायदिब्ला हारियानानि गुरुग्रामाव थानाय द्वारका एक्सप्रेस वेनि साखाथियाव 1000 एकड़नि ग्लबेल सिटी प्रजेक्टनि बाहागो महरै भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन बिल्डिंखौ लुनायनि बिथांखि लानाय जादों। हारियाना सोरखारा बुहुमनां थाखोनि फोनांजाबनाय आरो नोगोरारि बिथांखिनि गेजेरजों हादोर गेजेरारि फालांगि मिरुफोरजों रायजोखौ बुहुमनां बादायज्लायनायाव लाबोनो थाखाय बे थांखि गोनां नाजानायखौ आखायाव लादों। हिंदुस्तान टाइम्सआ फोसावनाय बायदिब्ला एबा फोरमायनाय बायदिब्ला हारियानानि केबिनेट मन्त्रि राव नरबीर सिंहखौ मख'नानै बे बिथांखिया दासान्दि प्रप'जेल एबा रिक्वेस्ट फर प्रप'जेल थामहिनबा REP थाखोआव दं। रिपर्टनि बायदिब्ला बे बिल्डिंखौ गलाय-गथाय बाहायग्रा थावनि महरै थांखि लानाय जादों, जेराव प्रिमियाम अफिस स्पेस, ग्लबेल कर्परेट गाहाय मावख', आलासि जिरायनाय आरो रायजोआरि सुबिदाफोर दं। बेनि फालांगियारि थांखिनि अनगायैबो रोंग'साफोरा बे जौगानायखौ मोनसे स्टेटमेन्ट प्रजेक्ट महरै नायगोन, जाय हारियानानि बांबोनाय रांखान्थियारि थांखिफोर, गोख्रै नोगोरारि सोलायनायखौ दिन्थिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 12 मिलियन बर्ग मिटारनिबो बांसिन बिल अफ एरियाजों ग्लबेल सिटीआव 10 लाख कौटि रांसो रां खाथायनो हागोन होनना साननाय जादों। सिंह बिथाङा बुंदों दि भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन टावारनि थांखि आरो ESGनि रादायफोर दिदोमथि आरो रांखान्थियारि जौगाथायनि सायाव गोसो होनाया ग्लबेल सिटीखौ हारियाना आरो NCRनि थाखाय मोनसे सोलायनाय नोगोरारि जौगाथाय महरै जायगा होगोन। बे मावदांखिनि डिजाइन सिंगापुर, जापान, इउर'पियान इउनियन, दुबाइनिफ्राय सोलोंनायनि सायाव बिथा खालामो। बे गासै बिल्डिंफोराव 24/6 नि मोब्लिब गोहो आरो दैनि जगायनायखौ थि खालामनो थांखि लादों। बे मावथांखियाव 5,20,000निबो बांसिन साख्रि सोरजिगोन आरो जानो हागौ 200निबो बांसिन माल्टिनेशनेल कम्पानिफोरा थागोन। जरहाट पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। जरहाट पुलिसनि अपारेशनाव सिखावफोरनि मोनसे हानजाया हमजायो, जाय हानजायाव मोनसे फालांगियारि फसंथाननि बिगोमाबो दंफायो, जाय खावनाय मुवा बेसादफोर बायनायनि फालांगि खालामो। जरहाट पुलिसआ बे दानाव जरहाटनि गंनै फ्लेटआव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सिखावफोरनि हानजाखौ हमनो हादों। मख'जाथावदि नायबिजिरनायनि उनाव जरहाट पुलिसआ दरं जिल्लानि दलगावारनिफ्राय बे हानजाखौ हमनो हायो। बेजों लोगोसे खावनाय गहेनाफोरखौबो फानबाय थानाय गंनै फसंथाननिफ्राय पुलिसआ 2 सुबुंखौ हमनो हादों। जरहाट पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव गोबां लाख रांनि मुवा बेसाद, सना रुपाफोरखौ हमनो हानायजों लोगोसे पुलिसआ हमजानाय सिखावफोरखौ लकमान आली, जैदुर रहमान, नुर मोहम्मद आली होनना सिनायथि होदों। बे सिखावफोरा जरहाटनि गंनै प्लेटनिफ्राय खावनाय 30 लाख रांनिबो बांसिन बेसेननि सनानि गहेनाफोरखौ दरं जिल्लानि दलगावनि अबुबकर सिद्दिकी आरो बरपेटा जिल्लानि चापरनि इमरान आहमेदनो फानदोंमोन। फारसेथिं पुलिसआ हमजानाय सिखावफोरनिफ्राय गोबां मबाइल फनफोरखौबो जब्द खालामनो हादों होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।